25 बोसोर जाबायनो सारिदुवार माबाया ब्रह्म धोरोम सनितपुर जिल्लानि सारिदुवारनिफ्राय माबा बानायदों दिनै बेखौ। दा सिलभार जुबलियाव जों जेरैबायदि मानसि फैनांगौ फैगोन दा, खिन्थु बेखौ जुबलिखौ जों मानिथारनांगौ। आरो दाख्लै जों बे खेबसे मिटिं जाफैदोंमोन बाहाय हजों सनाथि मायथाइनि थाखाय बेथ' बन्द' खालामदोंमोन, खिन्थु सारिदुवार आन्सलिकआ जालि खाफाथारबा जों मानिनांगौ। आरोबा उनाव बे थांबाय नालाय 25 दा गाबोन समफोर 26 जागोन, आरो 25 बोसोर बा 50 बोसोर मानसिफ्रा मोनगोन ना मोना, बे हिसाबै जोंनो मानिखालांसै, जोंनो फालन खालामनोसै सिलभार जुबलिखौ। दाथ' बोरायजोब्बाय बहुदआनो, थाहैगोन ना थायो मोनहैगोन ना मोनहैया हिसाबै बे निसानि हिसाबै सिलभार जुबलिखौ जों सापर्ट खालामना होदों। मानि जों फैगोन गहपुर आन्सलिकनिफ्रायबो होननानै बिसोरखौ जों एसे कारेज होनाय जादों, साहस होनाय जादोंमोन आरोखि। जिहेतु बेसेबां भक्तफोरा बाहागो लादों? मोनबेसे आन्सलिक? बाहाय जोंहा 7था आन्सलिक दं नामा, बे गासै फैजोबनांगौ। लाइमोन आइजो गागि आफादनि गहपुरनिफ्राय लानानै राङाफारासिम बेखिनि बेसे जमा जायो उनाव नुगोन। आलासिफोरा आलासिया दा माने मेन आलासि बिपिआइ हिसाबै अससियेसनखौ लादोंमोन, खिन्थु प्रग्रामा लिस्टआ जायाखै। दा दिनै खालामगोन, सोरखौ दाननाय जायो सोरखौ लाबोनाय जायो, बे हिसाबै दा जों बानायगासिनो। दा फाइनाल आसाबादि सासे जों भिआइपि लिंहरगोन, आरो जोंहा सेन्ट्रेलनि फैगोन सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बेखौ लिंहरनो सानदों। आरो बिदिनो जोंना प्रसासननि गोरों गोरा दं, बाहायनो बहुद ओंखारबाय आजिखालि। धर्मनि सान्थौ एसे बिसार जागोन, बेफोरखौ जों मिथिगोन आरोखि। 11/2024 तारिखआव जों रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय लाइ खुन्थिया गायनाय जादों। लाइ जों आफादखौ खुंनाय जागोन रुफाथि मायथाइखौ 8, 9, 10 जानुवारि सनितपुर डिस्ट्रिक्ट। रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन? बेयाव रायजो राजाया गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खावलायगोन जों आफादनिफ्राय। मोनबेसे जिल्लाजों बे खुंजागोन? मोनब्रै आन्सलिक, न'दुवार, सारिदुवार, ढेकियाजुलि आरो गहपुर, बे मोनब्रै आन्सलिकजों रुफाथि मायथाइखौ खुंनाय जागोन। आरो बेसेबांसो भक्तफोरा बेयाव बाहागो लाफैगोन? बेयाव खमावनो 4-5 हाजारसो भक्तफोर जानो हागौ। फैगौ जे जानुवारिनि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै बे जोङो रुफाथि फालिगोन। आरो बे दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सिङाव थानाय बे सारिदुवार आन्सलिक ब्रह्म धर्म नैबे सेबा आश्रमाव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थाखाय माबा हाबाफारि लानाय जादों। आरो बेहाय जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनि धोरोमारिफोरनि थाखाय गोबां जों आलासि मेलेमजिबिफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों। बेहाय धोरोमनि सान्थौ लानानै दानि सोलिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि लाइमोनफोरनि मोजांनि थाखाय आरो जोंनि धोरोमनि जौगालांनायनि थाखाय जाहाथे जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफानि बोसोनजों जोङो सोलिलांनो थाखाय बेबायदिनो दा फैयै फैयै 25थि जाफैबाय सिलभार जुबलि, बेखौ जोङो मोजाङै जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौ थांखि लानाय जाखाबाय। आरो दिनैनि नैबे हाबाफारियानो जाहैबाय लाइ खुन्था गाहाय खुन्था गायसननाय। बे गाहाय खुन्था गायसननायाव गोबां जोंनि धर्मावलम्बिफोर बाहाय नुजाथिफैनो हादों, बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारिखौ दिनै जोङो फोजोब्बाय लाइ खुन्था गायसननायखौ। बेनिफ्राय जोंनि जे मावलांनांगौ फारिखौ जोङो गासिबो बिथिंनि साखा फारा लानानै जोङो बायदि बिथिङाव जाहाथे मोजाङै मोजाङै जोङो मावफुंलांनो हायो बेखौबो जों इसोरनाव जोङो आर'ज गाब।